आरो जोंनि बे दिनैनि समावहाय बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बेनि सेकेन्ड राउन्ड हाबाफारि बे सेकेन्ड राउन्ड हाबाफारिनि दिनै सि ग्रुपनि बादायलायनाय दिनैनि बे सि ग्रुपनि बादायलायनाय हाबाफारिखौ जों बेखेवनानै होनो थाखाय सासे गेदेमा आलासि हांख्रायना लाबोदों बिथांखौ जोङो दान्दिसे उनाव जों बे जौसाङाव लेंहरगोन दिनै गोबांसा रायजो राजा उसुखुथु जे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि टेलेन्ट बर'फोरनि गेजेराव थानाय एबा भारताव थानाय सुबुंफोरनि जि मोसाखावरिमोननि टेलेन्ट बे टेलेन्टखौहाय माबायदियै बोखांना लाबोनो नागिरदों बेनि सायाव गोबां सानि गोसोआव सोंलु बेरखांनाय जादों दा बेखौ जों मिथिबाय थानो मोनदों बेयो रोखा जे बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 खौ फरवार्ड खालामनायनि जाहोना जाहैबाय एबा बेखौ जोङो बानजायनायनि जाहोना जाहैबाय जे जोंनि सिङाव थाखोमानानै थानाय टेलेन्ट जिनिखि दङ बिथांमोनखौ जोङो बोखांना लाबोनाय आरो बिथांमोनखौ हाइलाइट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा जाहाथे मुलुगनाङारि जाहैनो हायो बेनि जों मोनसे खाबु खालामना होनाय बेनि थाखाय जोंनि बड'लेण्ड टेलिभिजननिफ्राय जोङो बानजायफोर लादों आरो बेनि थाखाय सेथि बान्था 5 लाख रां जों होनो सिगांदों सेथि बान्था 5 लाख रां नैथि बान्था दङ 1 लाख रां दा बे 5 लाख रां दोहोनजों जाहाथे बिथांमोना मुलुगनां एबा हादरनाङारि जेनाखि बादायलायनाय दङ बेफोराव बादायहैनायनि खाबुआ जायो मानोना बैहाय सौहैनांगौब्ला गोबां थाखा फैसानिबो खोथा थायो आरो बिथांमोननि रिकगनिशननि बाथ्रा थायो जे दिनैनि समाव बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि गेजेरजों बिथांमोनखौ रिकगनिशन होबाय आरो बे रिकगनिशनखौ मोननानै बिथांमोना हादरनां एबा हादरारि आरो इन्टारनेशनेल जौसाङाव बाहागो लाहैनायनि खाबुखौ मोनगोन दिनै जोङो बे समाव हांख्रायना लाबोनो नागिरदों जोंनि गेदेमा बेखेवगिरि आलासि बिथांखौ जों हांख्रायना लाबोगोन बिनि सिगाङावनो जोङो जोंनि एंकर उपमा रानि दैमारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरबाय उपमा रानि दैमारि उपमा रानि दैमारि दा बिथाङा जोंनि गिबि समनिफ्रायनो एंकर जाबाय थादों आरो गेजेराव बिथाङा फैनो हायाखैमोन गावनि निजा प्रब्लेम थानायनि थाखाय दिनैनिफ्राय बिथाङा आरो फैफिनबाय थानायनि जबान होबाय दा समाव जों आरो हांख्रायनानै लाबोनो नागिरदों दिनैनि बेखेवगिरि आलासि दाख्लै बावैसो भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था आवथायनाय
पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाजवारी बिथांखौ जौसाङाव हांख्राय हरदों। पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाजवारी बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो लादों। गोजोननाय होबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय आरो बिथांखौ लोगो लोगोनो दिनैनि बे सेकेन्ड राउन्डनि सि ग्रुपनि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय। दिनै बे बड'लेण्ड डान्स मास्टार बादायलायनायनि बेखेवनायाव आंखौ हांख्रायनायनि आरो बे खाबुखौ होनायनि आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बे समाव बादायगिरिफ्रा जाहाथे गावनि पारफरमेन्सखौ दिन्थिनानै बान्था मोननायनि बान्था आवथायनायनि खाबु लानो हायो। आरोबाव बिनि थाखाय जेरैबायदि खरसा खालामनांगौ, जेरैबायदि सर' बा प्रेक्टिस खालामनांगौ, बेखौ आरो साबसिनै खालामनानै बे बादायलायनायाव बाहागो लागोन होननानै आं मिजिंथिबाय। आरोबाव बान्था मोननायनि जेसेबां नाजाथाबनाय, बे नाजाथाबनायखौबो लाखिगोन होननानै आं मिजिंथिबाय। आं बे बादायलायनाय समाव गोलाव बिबुंथि लाखिनानै फोलावनो सानाखै। बेखौ बुंनानै दिनैनि बे बादायलायनायनि हाबाफारिखौ आं बेखेवबाय, जागायबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। जोबोर जोबोर साबायखर पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाजवारी बिथांनिसिम। नोंथांमोना मिथिगौ जे बिथाङा सासे जोबोर आखा फाखा लिरगिरि आरो सोलोंथाइगिरिमोन आरो सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गावनि आजिरा मोननाय समसिम नांथाबदोंमोन आरो दा समाव बिथाङा पद्मश्री बान्था आवथायनो हादों मिरु सरकारनिफ्राय। बिथाङा जोंनि ब्रेक समाव बर' मोसानाय बादायलायनायनि उनावहाय हिन्दी बादायलायनायनि आगोल आगोल दोंसे मेथाइबो खनगोन, दोंसे आर'ज मेथाइ आरो दोंसे नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ बिथाङा रोजाबगोन। बिथांनि जिनियासखौ जोङो मोनथिखानाय आरो जोंनि बे स्टेजाव थानाय जोंनि हलाव थानाय नायगिरि मोनगोन, गोसो गोजोनहोगोन। लोगोसेनो अनलाइनाव गोबां सा दङ, रायजो राजाया अनलाइनाव नायगोन आरो अनलाइननि गेजेरजों बिथांमोना भट हरगोन। बिथांमोनहाबो बिथांनि बे मेथाइ खननायखौ खोनासंनो मोनगोन। बेखिनियानो मोनसे दुखुखौ आं फोरमायनो लुबैयो जे गोबांसा जोंनि स्टुडिअ हलनि बायजोआव नायग्राफोर दङ। बिथांमोनहा माने टिकेट दाननानै जोंनि हलाव हाबनो लुबैदोंमोन, नाथाय थि समाव सफैनो थाखाय बिथांमोना टिकेट आवथायनो हायाखिसै। बिथांमोननिसिम जोङो सिबिनाय बावहरबाय आरो बिथांमोननिसिम जोङो निमाहा बिनाय थाबाय जे बिथांमोननो जोङो थि समाव फैनो हायैनि थाखाय बिथांमोनजों टिकेट होनो हायाखै आरो बिथांमोना हलाव हाबनो हायाखिसै। जायखिजाया बिथांमोना अनलाइननि गेजेरजों एबा इउटिउबनि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ नायनायनि थाखाय बा नायनो थाखाय बिथांमोनखौ खावलायबाय आरो अनलाइननि गेजेरजों बिथांमोनखौ भट हरनोबो खावलायनाय जाबाय। दा बेखिनियावनो जोंनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जिहेतु जोंनि बेखेवगिरि आलासिया बेखेवना होबाय, दा बेखायनो जोङो एनकर उपमा रानि दैमारिनो जौसांखौ हगारनानै होबाय। गोजोनथों, खुलुमबाय। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 सेकेन्ड राउन्ड ग्रुप सी नि जा बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो बेखेवबाय होननानै बयनिसिमबो खोन्थाबाय आरो लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि थाखानाय बिजिरगिरिफोर सार माइकेल, लोगोसे रिंकुमणि मेडाम, लोगोसे देंखो सार आरो बेजों लोगोसेनो माननि आलासिफोर आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड डान्स मास्टारनि जा सालायगिरि राजेन बसुमतारी सार आरो बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गासैबो अडियन्स गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोसे जोंनि बड'लेण्ड डान्स मास्टार बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि दा भिउवार्स आरो साबस्क्राइबार्स बिथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायबाय। दानिया जोङो हाबाफारिखौ
जागायलांनोसै बेनि सिगाङाव आङो बे हाबाफारिखौ जागायबाय आरो बे हाबाफारियाव दा गिबियावनो जोङो वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव जि सिलेक्सन जानानै थानाय फोरबो ब्रह्म आरो रंजालि खेरखातारिया नुजाथिफैदों आरो दिनै बादायनो गोनां सानै जोंहा बादायगिरिफोर दङ बिथांमोननि मुङानो जाबाय भनिता बर' आरो सासेनि मुङानो जाहैबाय बिजिता ब्रह्म दानिया जोङो सिगाङावनो बे बादायलायनाय हाबाफारिया जागायनायनि सिगां जोङो लेंहरनो आखायाव लादों फोरबो ब्रह्मखौ जेन बिथाङा जौसाङाव फैनानै बे हाबाफारिखौ गावनि मेहेरगोनां मोसानायजों बेखेवनानै होफैयो। सोमजोरो नों सना हायलोलो नों सना मेगनजों सोरखौ रायदावखो नों सना आंखौ नों बोदोर खालामबाय नोंनो सना जागोन नामा आंनि आंगोआ नोंनो सना जागोन नामा आंनि आंगोआ
फोरबो ब्रह्मआ जोबोद मेहेर गोनां जोबोद समायनायै जोंनि गेजेराव मोसानानै थांबाय दानिया जोङो फोरबो ब्रह्मनिफ्राय मिथिनो लुबैदों बिथाङा माबायदि मोनदों बेहाय दिनै फैनानै मा खबर मोजां मोजां ना नोंथ' वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव माबा जाबाय सिलेक्शन जाबाय दानिया जोङो नोंथाङा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव सिलेक्शन जाबायखौ जों बयबो मिथिखाबाय जोंना भिउवार्सआबो मिथिबाय अडियन्सआबो मिथिबाय बयबो मिथिखाबाय आरो नोंथाङा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव जोंहा भट बिनो नांगौ बेनि थाखाय नोङो नोंनि भटखौ अडियन्स आरो भिउवार्सफोरनि गेजेराव बिनानै लाबोलानो जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो फैगौ 27 थारिखआव वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोब्ला लाइक थुनानै हर आरो आं बेनिफ्राय साबसिन मोसालांनो नाजागोन गोजोन्थों बिथाङा जोबोद मोजां मोसाखावरि जेन नोंथांमोना बयबो बिथांनो भट होयो आरो बिथांखौ देरहानायाव हेफाजाब होयो गोजोन्थों थैंक यू जोंना हाबाफारिया फोरबो ब्रह्मनि मोसानायनि गेजेरजोंनो जागायबाय आं बयनोबो फोस्रावबाय दानिया जोङो बादायगिरिफोरखौ साफा साफायै लेंहरनो आखायाव लाबाय जोंहा गिबियावनो दं भनिता बर' आरो बिनि उनाव दङ भनिता बिजिता ब्रह्म जों बेनि सिगाङावनो भनिता बर'खौ गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायबाय बिथाङा जोंनि बादायगिरि बिथाङा दा बर' मेथाइजों मोसाग्रोगोन बेनि थाखाय जोंहा अडियन्सनिफ्राय आरो जाजेसनिफ्राय भट मोनगोन आरो नेक्स्टआव मोसागोन बिथाङा हिन्दी मेथाइजों बे हिन्दी मेथाइ मोसानायाव अनलाइन भट नोंथांमोना होनो हागोन दानिया जों बिथांनि बर' मेथाइजों मोसानायखौ नायनो थाखाय आखायाव लानोसै आरो बिथांखौ जौसाङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायबाय Ten, 9, 8,
7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. गोसो थोनाया बेबायदिबो जायो नामा आं दिनैसो मिथिफेरबाय गोसो थोलायहांबो जालायो नामा जोबोद मोजां मोसानानै थांबायदि मोजां मोनदों मोसानायखौ जे बुंनो राव गैया दानिया माबायदि मोनदों बेखौ जों मिथिनानै लागोन जोबोद मेंबाय ना जोबोद मेंबाय ना बाल्ल' जोबोद मोजाङै मोसाथारदों जों डाइरेक्टलि माइकेल सारनिसिम थांगोन माइकेल सारा नोंनि मोसानायखौ माबायदि मोनदों जों मिथिनानै लानि माइकेल सार हेलो सर हेलो
हेलौ फनिता Yes, sir. मारै दं खबरा मोजां. मोजां मोसानाया मोजाङानो जादों Thank you, sir. जायगा जायगा अबेबा स्टेप्सफ्रा क्लिन जाबावनांगौ दंमोन आंनि मथेब्ला अबेबा नोङो माने तालखौ एसे मिस जानाय मोनदां अबेबा जायगा जायगा ओमफ्राय फिनिशिं एन्ड ट्रानजिशन माने मोनसे स्टेपनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव थांनायाव अबेबा नोङो बावहां बावहां बायदिबो मोनदां खिन्थु एक्सप्रेसना मोजां स्टेज कभारिंआबो मोजां जादोंमोन जानायालाय बे एसे मोसानायाव एसे अबेबा जायगा जायगायाव माने फिनिशिं नांबावगौमोन ओमफ्राय एसे स्टेप्सफ्रा दिहुनजाबावगौमोन खोमा दाथ' कम्पिटिशना लेभेला बारायलांगासिनो नङा होमबा स्टेप्सफोरखौ एसे साबसिन दिहुनबाव नेक्स्ट टाइमाव अके Yes, sir. एनिवेस माय पइन्ट्स फर इउ इज सानैल' नालाय दिनै एसे बुरजा बुरजा 3000 points. Thank you, sir. Thank you so much. 3000 coins. दानिया जोङो रिंकुमणि मेडामनिसिम थांगोन रिंकुमणि मेडामा भनिता बर'नि मोसानायखौ माबायदि मोनदों? Hello, ma'am. हेल' गुड इभिनिं Good evening. मोजाङै दं ना? Oh, मोसानायखौथ' आं इन्जय खालामदों बिराद मोजां मोनदों मोसानायखौ Thank you, बाखि ma'am. दाख्लै मोसानायनिख्रुइ दिनैनिखौ साबसिन मोनदों कस्टिउमाबो बिराद मोजां समायना नुथारदों thank you. ओमफ्राय बाखि माइकेल सारा बुंनाया थिगैनो माने बबावबा बिदिनो स्टेपफ्रा माने एसे नोङो बे आखाइफोरखौ बांद्राय अबावबा दिं दिं दां दां बांद्राय हरनो नाङा दे एसे जखानि हर ओमफ्राय एसे थं थं अबावबा थं थं जादों बाखि गासिबो गोसो होसारनानै मोसादों मोसानाया बिराद फुल मस्तियानो जादों आरो मोजां नुदों समायदों Thank you. पइन्टखौ होनसै आंबो 2500 Thank you, ma'am. 2500 coins दानिया जोङो देंखो सारनिसिम थांगोन Hello, sir. हेलौ बनिता Yes, sir. मोजां ना Oh, sir. आदसा आंथ' मोसानायखौ नायबाय जोबोद इन्जय खालामदों लिपसिं एक्सप्रेसन स' फेन्टास्टिक खिन्थु माखासे बिटआ एसे अफ जादों जायखौ बुंदों माइकेल साराबो बुंखाबाय दा बेखौ नोङो एसे नोजोर हो आरो माखासे स्टेपआ क्लिन जाबावनांगौ क्लिन खालामनो नाजा जाहाथे पाब्लिक एक्सप्रेसन खालामनो हायो आरो बयनिबो गोसो बोनो हायो ओरैनो कास्टिउम जोबोद मोजां नुदों Yes, sir. बेबायदिनो मोसाबाय थानो नाजा इयुनाव आरो साबसिन मोसागोन बेखौ आसा खालामबाय आरो जि मोसानाय एनार्जिया मोजाङानो दं स्टेज कभाराबो थिगानो दं दा एसे क्लिन खालामनो नाजाबाव आरो स्टेपखौ बांसिन क्रिएट खालामनो नाजा दा गावबा गावनि एसे क्रिएटिभिटि थानांगौ आरो हायोबा एक्सट्रा अर्डिनारि माखासे स्टेपफोरखौ लाबोनो नाजानांगौ सेम मेथाइखौनो गोबां मोसालांगोन खिन्थु गावबा गाव क्रिएटिभिटिजों साबसिन खालामनो नाजानांगोन आं बेखौ खावलायबाय अल द बेस्ट गोजोननाय थाबाय पइन्ट सोनोसै सारा दा कइन्स होगोन आं मोजां मोनदों बेनि थाखाय आं नोंनो 3000 भट होबाय Thank you, sir. 3000 coins जोबोद गोजोननाय थाबाय बिजिरगिरिफोरनिसिम दानिया बिथाङा नेक्स्टआव मोसागोन हिन्दी मेथाइजों बिथाङा जेन माने हिन्दी मेथाइजों मोसायोब्ला माने अनलाइन भट जायो बेनि थाखाय बिथाङा जेन गावनि भटिं नाम्बारखौ बुंनानै लायो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा भनिता बर' आंनि हिन्दी मोसाबाय थानाय समाव नोंथांमोना गासैबो भट होनानै आंखौ देरहासार खालाम आंनि कड नाम्बारा जाबाय F003 थेंक इउ S003 नोंथांमोना बयबो गोसोआव लाखिबानो जाबाय आरो बिथाङा हिन्दी मोसायोब्ला बयबो भट होब्लानो जाबाय आरो जोंनि बे हाबाफारियाव बयबो जेन गोसो होनानै मेहेर गोनाङै जोंजों थाफाबाय थायो गोजोननाय थाबाय भनिता बर'निसिम थेंक इउ दानिया जोंहा दङ सासे आरोबाव बादायगिरि मोसाखावरि बिथांनि मुङानो जाहैबाय बिजिता ब्रह्म बिथांखौ दानिया जौसाङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायबाय मा खबर
मोजां ना औ माबायदि प्रेक्टिस खालामनानै फैदों प्रेक्टिसाव बांद्राय गोबाव टाइम मोना गोबाव टाइम मोनाखै थेवबो मोसानायाथ' मोजां जाखायो ना जोंथ' नुबोखादों दे दानिया जोङो मा नाममोनलाय नोंनिया बिजिता ब्रह्म दानिया जोङो बिजिता ब्रह्मनि मोसानायखौ नायगोन नोंथांमोना जों जेन थाफायो आरो मोसानायखौ बे हाबाफारिखौ नायलांबाय थायो अल द बेस्ट Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero. बिजिता ब्रह्म जोबोद मोजाङै मोसालांबाय ओरैबायदि मोजाङै मोसालांबाय बाल्ल' बाल्ल'बो नाथाय जोंना जानजियानो देमनाय नङा ना मा सावगारि लानानै मोसादोंमोन सोर बेयो आंनो खोन्थानो हागोन ना मेंबाय ना औ नोंनि मेंनायखौ दसे मेंगा होनोसै जों डाइरेक्टलि जों
बिजिरगिरिफोरनियाव थांगोन नोंनि मोसानायखौ बिजिरगिरिफोरा माबायदि मोनदों जोङो थांगोन माइकेल सारनिसिम माइकेल सारा नोंनि मोसानायखौ माबायदि मोनदों जों मिथिनि माइकेल सार हेल' सार हेलौ बिजिता औ मोसानायाथ' मोजाङैनो जादोंमोन थेंक इउ सार थांनाय बारनिया एसे साबसिनमोन खोमा देग्लाय एसे आं स्टेप्सफोरखौ अबेबा मिस फायार खालामनाय बायदि मोनदां ओमफ्राय सेकेन्ड पइन्ट आं मोनसे अबजार्भ खालामदों नों मालाबा लिपसिं लायो मालाबा लिपसिं लाया जादों दे औ ओमफ्राय आइ कन्टेक्ट नों दसेनो नायहरोबो दसेनोबा माने कन्टेक्टआ गोमोरफिनो नोंना बे दिनै प्रब्लेम जादों एसे नुहुरदों आरो अब्लाबो मोसानायाथ' सानैबो समानानो मोसाबाय आंनि थाखाय सानैनावबो प्रब्लेम्स नुबाय आङो सानैबो नाजादों स' आंनि पइन्ट्सआ सानैनि थाखायबो एखे दिनै 3000 पइन्ट्स थेंक इउ सार दानिया जों रिंकु मणि मेडामनिसिम थांगोन बिथाङा नोंनि मोसानायखौ माबायदि मोनदों जों मिथिनानै लानि रिंकु मणि मेडाम हेल' मेम हेल' गुड इभिनिं मोसानायखौ गाज्रि होनो हाया मोसानाया मोजांबो जादोंमोन स्ट्रंबो माइकेल साराथ' डेन्जार बासिखायो बासिनाया माने राइटखौनो होनदों आइ कन्टेक्ट आरो बे नोंनि लिप एक्सप्रेसना माने थाहोलाङो माने एसे प्रब्लेम जादोंना नोंनि ड्रेसाव कस्टिउमाव एसे उसुबिदा बिनि थाखाय एसे मोसानाया आरो साबसिन जाबावगौमोन आं सान्दों नेक्स्टआव जाहाथे बिदि दाजाथों नोङो ड्रेसखौ मोजाङै नायनानै ला मोसानायनि आवगाय मोजाङै मोनसे चेक खालामनानै लाफिन बबावबा जुदि अबेबा प्रब्लेम थायोब्ला मोसानायाव उसुबिदा जायो नेक्स्टआव मोजां खालामदो पइन्ट्सखौ होनसै आं सेम 2500 थेंक इउ मेम 2500 coins दानिया जोङो देंखो सारनिसिम थांगोन देंखो सारा नोंनि मोसानायखौ माबायदि मोनदों जों मिथिनानै लानि देंखो सार हेल' सार हेलौ बिजिता औ आं मोजां नुदोंमोन मोसानायखौ थेंक इउ सार दा सानै जाजेस बिथांमोनाथ' बुंखाबाय औ लिपसिंआ सम सम अफ जानो नागिरो दा बेखौ आन्दाज ला आरो जिखिनि स्टेप खालामदों क्लिनखौनो खालामदोंमोन खिन्थु एसे बांसिन खालामबावनांगौमोन माखासे रिपिट जादों जाहाथे माने एसे बांसिन स्टेप दिहुननो नाजायो बेखौ एसे सांग्रां जा आरो बडि मुभमेन्टफोरा थिगानो दं गाज्रि नङा दा बे आइ कन्टेक्टनि बाथ्राखौ बुंदों एसे कन्टिनिउ खालामनो नाजा मोजांनो नेक्स्टआव साबसिन मोसागोन आसा खालामबाय आङो पइन्ट्सखौ होनसै मोसानायखौथ' बासिनो हाखाया सानैबो जोबोद माने मोसादों मोजाङैनो मोसादों सानैनिबो जितु इनार्जि थिगानो दं एखे लेभेलाव दा बेनिखायनो आंबो 3000 भटखौनो होबाय थेंक इउ सार 3000 votes दानिया बिथांनि बर' मोसानाया जानानै थांबाय दानिया बियो मोसागोन नेक्स्टआव हिन्दी मेथाइजों जेन गावनि भटखौ बिनानै लायो गावनि भटिं नाम्बारखौ जेन बुंनानै लायो जोंनि सिगाङाव खुलुमबाय आं बिजिता ब्रह्म प्लिज आंनि हिन्दी मोसानायाव भट होनानै आंखौ देरहाहो बाट बिदिनो रायलायनायफोराव होबाथाय जाया आंनि कड नाम्बारा B009 थेंक इउ B009 उननि राउन्डआव सौहैनायाव बयबो हेफाजाब होयो आरो गोरोन्थिया जाखायो गोरोन्थिनि गेजेरजोंसो जोङो सोलोंलांनो हायो नङा होमबा जे नेक्स्टआव नोङो मोजाङै मोसायो बेखौ आसा खालामबाय गोजोन्थों थेंक इउ दानिया जोङो लेंहरनो सानदों ओरैनो थास्लायस्लाय वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव जाय सिलेक्सन जानानै दं बिथांनि मुङानो जाबाय रंजालि खेर काटारि बिथाङा जोंनि सिगाङाव मोसाग्लांनानै दिन्थिफैगोन गावनि मेहेरगोनां मोसानायखौ जोंनि सिगाङाव मोसानानै दिन्थिफैगोन बिथांखौ जोङो जोंनि जौसाङाव मोसाथिना होफैनो थाखाय खावलायबाय
मा खबर मोजां मोजां ना माबायदि सोलोंगासिनो प्रेक्टिस सोलिबाय दं दे दानिया जोङो मोसानायखौ नायगोन बिथाङा माबायदि मोसायो अल द बेस्ट थेंक इउ Ten, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
जोबोद मोजाङै मोसानानै थांबाय हायलालाय हुइलालाय एम्बु बंग्लायाबा माखौ होनदों सोरखौ होनदों हमनानैनो मोनासै मोसानायखौ नायै नायै नङाना जोबोद मोजाङै मोसादों बिथाङा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव सिलेक्शन जाखानानै दङ बिथाङा जेन फाइनेलावबो सिलेक्शन जायो बेनि थाखाय गावनि भटिं नाम्बारखौ जेन जोंनि सिगाङाव अडियन्सनि सिगाङाव आरो भिउवार्सनि सिगाङाव खोन्थानानै लायो आंनि मुङा रंजालि खारखातारि आं वानाव थाखाय सिलेक्शन जादों नोंथांमोना अननानै आंनि थाखाय भट दैथायहर बड'लेण्ड लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नायनानै खुलुमबाय आंनि मुङा रंजालि खारखातारि आं फैगौ 27 मार्च 2021 आव जानो गोनां वाइल्ड कार्ड एन्ट्रिनि थाखाय सिलेक्शन जानानै दं नोंथांमोना अननानै आंखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नायनानै हिन्दी सं मोसाबोबाय थानाय समाव लाइक थुनानै भट दैथायहर थेंक इउ गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दानिया जोङो बिथांखौ गावनि मासियाव जिरायहैनो थाखाय खावलायबाय दानिया जों दसे रंजानि जोंनि गेजेराव दंफैयो लेंहरनानै लाबोजानाय गाहाय आलासि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाजवारी सार जोङो बिथांखौ जोंनि जौसाङाव फैनानै एसेब्लाबो गावनि सिनायथिखौ खोन्थाफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय खुलुमबाय आं बेयाव दहायनो सिनायथि होजाखाबाय गावनि सिनायथिखौ आरो आं होनो बाबाय थारैनो जोंनि गोसोखौ मुहिहोनो हादों आरो नै दा जोबनायाव जाय मोसालांबाय खेरखातारि होननाया मिथिबाय आङो उत्तम खेरखातारिनि फिसौजो नङा होमबा लोगोमोन आंनि एसे सिनियर बोसोरनै बोसोरथाम आरो जों दुलाराय आसाम दुलाराय भारत नेपाल दार्जिलिं जों बाथौ धोरोम फोसावदोंमोन गेजेर गेजेर मेथाइ रोजाबो लेक्सार होनाय समाव आरोबाव एखमब्ला दानखे सुखे बाथ्रा बुङो जाय लेक्सारखौ जों होनो हाया आरो बुंनो हाया बिसिब्रुङै माने सोरखौबा रायगोन सोरखौबा जावख्लाबगोन बेबायदि बिबुंथि होयोमोन बिथाङा आरो जों बिथांनिफ्राय गोबां थुलुंगा मोनदों बिथांनि थुलुंगा ओरैबायदि थुलुंगा जों जायखौ दासिमबो बावनो हाया दा आं मा खालामनांगौ सार नोंथांखौ बे जौसाङाव लेंहरनानै लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथाङा जोंनि गेजेराव आरज मेथाइ जोबोद मोजाङै देंखोखौ सारा जोबोद मोजाङै रोजाबखायो होननानै जों मिथिगौ बेनि थाखायनो दा जोंनि सिगाङाव अडियन्सनि सिगाङाव भिउवार्सनि सिगाङाव दोंसे आरज मेथाइ मेहेर गोनाङै रोजाबनो थाखाय जों खावलायबाय गोजोन्थों जौसाङा नोंथांनि थेंक इउ दासो रायखांनाय रुंसारि उत्तम चन्द्र खेरखातारि आं न'खरसेयाव थानायनि खाबु मोनोब्ला हरसे जों बाथौ आरज मेथाइ रोजाबनानै अखानाय होयोमोन आं मा देंखोजों रोजाबदों बिथाङा मा देंखोजों रोजाबदों बेजों खोथा गैया नाथाय जि आदाया मा आरज मेथाइ रोजाबदो आंबो रोजाबगोन सानैजों अखा थंब्लेट एखमब्ला जायखिजादोला
आं रनसायनाय दोंसे आरज मेथाइ रोजाबनि दामनाय देनाय गैयाब्ला आंनिया गाराङाथ' मैसो गारांसो बेखायनो एखमब्ला हयथ' हांसो गारांबो ओंखारनो हागौ मैसो गारांबो ओंखारनो हागौ आं रोजाबनोसै दा बिलिफां सम बे बिलिफां समजों सोमोन्दो मेथाइ रोजाबनि बिलिफां समाव बे निजोम बुब्लियाव खुलुमदों आरज गाबदों आफा इसोर सिजौ गुदियाव बिलि बे निजोम बुब्लियाव आफा इसोर सिजौ गुदियाव थायों मानो नुजाफैदो इसोर नों हादै बागारसान अख्रां महरै आफां दान्दिसे बे बुब्लियाव गोथार गोसो लानानै गोरबो बिबार बावनानै हांख्राय हरदों इसोर आलावरिं बिलावरिं नोंखौ मोनगोन साननानै अननाय हास्थायनानै फै नुजाफै आफा जोंखौ अनसायफै नुवाथारि महरै नों बोर सारस्रिफै इसोर आंगो फिसा होननानै जोंखौ बजबफै आफा जोंनि गोरबोआव नों अराय गोजोन सारस्रिफै आफा जोंनि गोरबोआव नों अराय गोजोन सारस्रिफै बेनोदि गोथार सम आफा नोंखौ मोननायनि गोरबो बावना नोंजों रायलायनो गाबख'नो बिख'नो दुखु गोजोन फोरमायनायनि नोंनि सेराव बोर बान्सा मागिनायनि नोंनि सेराव बोर बान्सा मागिनायनि नोंनि सेराव बोर बान्सा मागिनायनि दहाय आफा बोराइ बाथौ दहाय गोजोन्थों सारनिसिम जोबोद जोबोद साबायखर सारनिफ्राय जोङो आरोबाव दोंसे मेथाइ खोनासंबावनो लुबैदों नीलेश्वर ब्रह्म सारनि दोंसे मेहेरगोनां मेथाइ रोजाबगोन होननानै मिजिंथिबाय बे समाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ दोंसे रोजाबनो लादों एसे सौथु सौथा जानो हागौ मानोना बेबायदि मेथाइ रोजाबनांगौ होननानै आं सानाखैमोन थेवब्लाबो आं गोसोआव जा दङ बेखौ रोजाबनो नाजागोन मेथाइया फिथिखायारि मेथाइ रमान्टिक मेथाइ रोजाबोमोन बे बाथ्राखौ जोंनि गोबाङानो मिथिया आरो बे मेथाइनि माबा डिक्सन थोरसियानो गोमादों रेडिअ सेन्टाराव बेखौ बोखांनो हायाखिसै रेडिअ सेन्टारावबो रोजाबदोंमोन बिथाङा बेखौ नाथाय बिनि जा रेकर्ड बे रेकर्डिंआ गोमादों आं इन्टारभिउ लाहैबाय आदाया दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन बै समावनो जोङो रेडिअ सेन्टाराव भइस टेस्ट हैदोंमोन अडिशनाव बेयाव जों मिथिबोबाय जे नोंथांनि बै दोंसे मेथाइया गोमाबायनो नोंथाङा मिथिगौना मिथिया बबे मेथाइखौ होनदोंमोनलाय होननानै सोंफिनबाय बे मेथाइयानो जाबाय बेसे गोजोन
बेसे गोजों बे मेथाइया गोमानानै दङ बेखौ रि-रेकर्डिं खालामोब्ला रायजोफोरनो मोनसे बिहोमा होनानै दोनलांनाय जायो कन्ट्रिबिउसन बियो बिराद गिदिर रमान्टिक खन्थाइ बिथाङा बुंबाय आंनि गाराङा दा रेकर्डिं खालामनाय अबस्थायाव गैला थामहिनबा बिथाङा गोबावैनो गेदेर बेरामाव गोग्लैनानै दंमोन बिनि सिकित्सा बेखौ फाहामगौमायनि बिथाङा मेथाइ रोजाबनाय सरसा जा हुदा बे माब्लाबानो गोमाबाय थेवब्लाबो जों बिथांखौ बिजनियाव लाबोनानै मोनसे रायजो राजानो रोजाबनायनि खाबु होफैदों बेनो जाबाय जोङो बै समाव प्रग्रेसिभ ससाइटि होननाय मोनसे कमिटि दादोंमोन बे प्रग्रेसिभ ससाइटिया हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रिनि बोखांफिननाय जौगाहोनायनि थाखाय नाजानाय ससाइटिमोन बियो आरो बेयाव बिथांखौ आं सासे लोगो लानानै दिलीप नार्जारी होननायखौ न'आव लांथारनानै इन्टारभिउबो लादों आरो बे बरलाउआव फोथाराव गिदिर स्टेज खालामनानै दिन्थिफैनाय जादों मेथाइ रोजाबहोनाय जादों अब्ला बिथाङा जोबोद थुलुंगा मोनदों आंखौथ' बावलांजोब्बाय बर' हारियानो रायजो राजायानो आं दे नोंसोर आंखौ हांख्रायफैबाय जेब्ला आं थांगोन बुंनो थाङोब्ला बेनो लास्ट बिथांनि बे रायजो राजानि गेजेराव अडियेन्सनि गेजेराव मेथाइ रोजाबफैनाया नैबे मेथाइखौ रोजाबनो नाजादोंमोन खिन्थु उनाव बुंबाय मेथाइनि माबायानो फैला माथो देंखोआबो गोमाबाय सोदोबफ्राबो गोमाबाय हाजोआरि निमाहा होदो बेबायदि होननानै स्टेजनिफ्राय ओंखारनायसै जायखिजादोला नीलेश्वर ब्रह्मखौ जोङो बावलांबायमोन होनजायो दाबो सम सम बावो आरोबाव माखासे रोजाबगिरिफोर दं रोजाबगिरिफ्रा नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइखौ आउटडेटेड होननानै बुंनो नागिरो दा जोंहा डेन्सनि मास्टारफोर बा देंखोगिरिफोर बिथांमोनहा मा बुङो नाथाय आउटडेटेड नङा बै समाव बिथाङा जेरैबायदि बे देंखोखौ सुजुदों बे जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला आउट अफ इमाजिनेसन साननो हायि कल्पना खालामनो हायि माखासे बिथाङा देंखो होदोंमोन आरो बे देंखो होनायाव जोंनि ट्रेडिसनेल सोलिबोनाय माखासे देंखोबो हाबनानै दं आरोबाव गाव बेखौ मडार्नाइजेसन खालामनाय फारसे लांनायनिबो देंखो दं आरो जा मिउजिक सोदों बे मिउजिक सोनायानो बुंनो थाङोब्ला साननो गोनां बाथ्रा कलकातायाव थांनानै HMV कम्पानियाव बेखौ दि रेकर्डिं खालामहैदों बे रेकर्डिं खालामनायनि सल'खौबो बिथाङा खिन्थाबाय रां रुफा गैया नाथाय बिथांनि आर्टिस्ट लोगो प्रसेनजित ब्रह्म जाय फावथायगिरिमोन फावथाय दिन्थियोमोन बुंनो थाङोबा ड्रामाटिस्ट समर ब्रह्म चौधुरी बिथाङाबो आर्टिस्टानोमोन आरोबाव प्रसेनजित ब्रह्म आरो सभा ब्रह्म बे सभा ब्रह्म प्रसेनजित ब्रह्म आरोबाव समर ब्रह्म चौधुरी साथामजों माने फावथायनि मोनसे अंगि भंगि खालामनानै थाबायनाय आंनाव फट' दं दाबो जामखेबाय थेवब्लाबो आं बेखौ सम सम नायो माबायदि टेलेन्टेड आर्टिस्टमोन बे टेलेन्टेड आर्टिस्टफोरनि बिसोरनि जा अंगि भंगि फाव दिन्थिनाय फाव लानाय बेफोरखौ जोङो साननो हायो आरो आं जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखो बा बिथांनि मेथाइखौ बै फरायसा समनिफ्रायनो बे जोंहा ग्राम'फन रेकर्डिं दंमोन बै समाव दानि बायदि बेबायदि टेप बा जोंनि डिस्कआव मोननाय नङा
जेब्ला मिथिं दावथिङाव बिथांनि मेथाइखौ रोजाबो मानसिफ्रा पाब्लिकआ बिनि मेथाइखौ खोनासंनोनो फैयो मिथिंनि लेक्सारखौ नङा खिन्थु बिथांनि जा मेथाइ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइ बेखौ खोनासंनोसो स' फैनायमोन बे जोंनि उन्दै समाव नुनाय आं बे रमान्टिक मेथाइ गावनि सिगाङावनो सिमान जानानै बुंदों आंनो जे बे रमान्स देंखो थानाय बे मेथाइखौ आदाया माबोरै रनसायनायमोन गोलाव काहिनी बे गोलाव काहिनीखौ आङो बै गावनि रजे बा अनजालिनि मुंफोरखौ आं खारिला बेखौ खिन्थाजोबदों आरोबाव जायनि थाखाय बियो 55 इयार्सआवसो हाबा खालामदों बोराय बैसोथिं सहैबायानो 55 इयार्सआव हाबा खालामनाय माने मा आं सन्यासिसो जानोमोनलै हाजोआरि आंनि सानैसो लोगोआ आंखौ खाख्रब जुख्रब हाबा होनाय बायदि जादों बेबायदि होननानै थेवब्लाबो सोरनि अननायाव गथ' गथाया मोननायसै 6 गथ' आरोबाव दा बिसोरो हाबा खालामबाय संसार जाबाय रायजो जानानै दङ सम सम थांब्ला आं हाबहैयो बाजैया सम सम रायखाङो दा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि माखासे बिसम्बिफोरखौ लानानै जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा जोंनि माखासे मोसाखावरि बा देंखोगिरिफ्रा बुंनो थांब्ला सम सम गोसोखांनानै बिथांनि मेथाइफोरखौ दोंफा दोंनै रोजाबनांगौ खिन्थु रोजाबनाय खोनाया रोजाबनाय खोनायै कारना बेनो मोनसे समाव ओरैबायदिमोन बे आउटडेटेड मेथाइखौ मानो खनदोंब्रा आंनो बिदिनो जाब्बा जुब्बा खनो जेब्ला माने जोंनि एबसु कनफारेन्सफ्राव गोदो जों जेब्ला एबसु खालामोमोन सोरबा एसे उनाव बुंनो खोनासंहोबाय आंखौ नांलालै नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइखौ रोजाबनो मानो आं नंगौ बै समाव बिथाङा जेरैबायदि धारा लाबोनो नाजादोंमोन बे बाथ्राखौ जों गोसोखांनाय बे बाथ्राखौ रायखांनानै बिथांनो मान होनायसो बियो आरो बे मान होनो जों रोंनांगौ होननानै गवालपारा जेल खानायावसो आं बेनि देंखोखौ संनानै मोनदों बै समाव पिटिसिनि भय बयकटनि थाखाय जोङो एरेस्टेड जादोंमोन 45 दिन थानांदों जों गवालपारा जेलाव बेवहाय नायक नाय गांसे मेगाजिन बै समनि जेनेबा हाजरिका चिफ मिनिस्टार दान्दिसे सालायनाया बिथाङा कसारी बर' कसारी फोलेरनि मानसि खिन्थु टाइटेला हाजरिका जायखिजादोला बिथां सुजुनाय ओमफ्राय महिनी मोहन ब्रह्म सुजुनायमोन बियो नायकआ बेवहाय बे मेथाइखौ मोनबाय आं जेल खानायाव आरो बे मेथाइनि थफ्ला बाइन्डिंसखौ लांदोंमोन कमल ब्रह्म चौधुरी सरन नार्जारिया जेल खानायाव खारन आंबो गोबाव थानांगोन बेफोरखौ फरायनानै सम खाथायनांगौ बेबायदि लांदोंमोन बेवहाय फरायनानै बिनि देंखोखौ सोर रोंगौ जोंनि जेल खानायावनो सानैसो लायो बे देंखो उनाव बे देंखोआ नंमारगौना नंमारा आङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सिगाङाव खनथिबाय देंखोआ बिनोलै आंहासो बावबायमोन आंखौ माने बिसम्बियाव लाबोफिनबाय नोंसोरो बे रोखोम आं जाबा दाजा रोजाबनोसै
बेसें गोजोन गोजोननाय आरो आं नामाया गेलेयोल' आंनि मेगनावनो हालिया नोंनि हायावनो हालिया नोंनि हायना महरखौ सोलिनो हालिया नोंनि रैसुमै देंखोखौ बेसे गोजोन नाथाय नों गेलेयोल' आंनि मेगना बावनो हालिया नोंनि हायना महरखौ सोलिनो हालिया रैसुमै नोंनि देंखोखौ खाराव माराव गाबज्रिबायो अखोरां सायाव थाद' थाद' खोनासंनो नागिरबायो बारनि गेजेराव थाद' थाद' खोनासङो अखोरां सायाव बावनो हालिया नोंनि हायना महरखौ सालिनो हालिया रैसुमै नोंनि देंखोखौ नायफै बबाव नों हालो दैलो बार जानानै आख' फाख' खालामहैगोन नोंनि मावनायाव बारदै जानानै थांगोन आं नोंनि खाथियाव बेसे गोजोन आंनि गांनाय बिखायाव आंनि गांनाय बिखायाव गोजोन्थों थाद' थुद' जालांबाय जोङो सारखौ जोंनि जौसाङाव मोनामोनब्ला बे हाबाफारियाव दिनै मोनामोनब्ला बेबायदि एसेबां मोजां मेथाइखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बेबायदि एसेबां मोजां मेथाइखौ खोनासंनो जुफिनाय नङामोन दिनै सारखौ जोंनि जौसाङाव मोननानै जोङो एसेबां मोजां मेथाइखौ खोनासंबाय आरो खोनासंहोनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर दानिया जोङो दसे सम ब्रेक लागोन बेनि उनाव जोंहा हिन्दी मोसानाय बादायलायनाया दसे उनाव जागायगोन बेनि थाखाय हिन्दी मोसानो जायफोरा जोंहा माबायाव कम्पिटिशनाव बाहागो लागोन भनिता बर' नोंथांमोना दहाय मिथिखाबाय आरो लोगोसे दङ बिजिता ब्रह्म बिथांमोना दा दसे उनाव हिन्दी मेथाइजों मोसागोन बेनि थाखायनो नोंथांमोनखौ जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव थाफाबाय थानो थाखाय खावलायबाय आरो जायफोरानोखि मोसागोन बिथांमोनखौ रेडि जानानै थाखानो थाखाय खावलायबाय
Hello. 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 सानै मोसागिरि दहायसो मोसानानै थांनाय भनिता बर' आरो लोगोसे बिजिता ब्रह्म बिथांमोना दहाय बर' मोसानानै थांखाबाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ आरो दा बिथांमोना सानैबो फारि फारियै हिन्दी मेथाइजों मोसानायखौ जागायगोन दानिया आङो लेंहरनो आखायाव लादों भनिता बर'खौ बिथाङा जौसाङाव फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैनांगौ गोजोन्थों मा मेथाइजों मोसानो नागिरदों काटालागा जोबोद मोजां मेथाइ मोसानायखौ नोंथाङा जागायनो हासिगौ आरो जोंजों लोगोसे अडियन्स भिउवार्स गासैबो थाफाबाय थायो जेन जोंनि बे हाबाफारिखौ नायबाय थायो अल द बेस्ट 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कर कब प्यार की पहली नजर है मुझको हुई न खबर चोरी चोरी चुप चुप कर कब प्यार की पहली नजर है ले गई ले गई तू भी ले गई दिल ले गई प्यार की पहली पहली इस आँख में चोली में है प्यार की पहली पहली इस आँख में चोली में बिन सोचे जा बैठी मैंने नैनों की डोली में अब लगता है मुझको डर चोरी चोरी चुप चुप कर कब प्यार की पहली नजर है ले गई ले गई तू भी ले गई दिल ले गई जोबोद मोजाङै मोसानानै थांबाय बिथाङा ओरैबायदि बाल्ल' बाल्ल' मोसाबाय माबायदि मोनदों भिउवार्सफोरा आरो बिथाङा बेसेबां भट मोनगोन जोङो टिभि स्क्रिनाव नुगोन टेकनिकेलनि मावथिफोरखौ बिथांनि भटखौ सरि गिबियावनो जोङो बिथांनि मोसानायखौ जाजेसफोरनियाव सोंगोन मिथिनानै लागोन बिथांनि मोसानायखौ जाजेसफोरा माबायदि मोनदों जोङो गिबियावनो थांगोन माइकेल सारनिसिम बिथाङा बनिता बर'नि मोसानायखौ माबायदि मोनदों हेलो सर हेलौ यस सर डांस रुटीना कम्पिटिशन लेवलनि जायाखै आइडिया स्टेपफोरखौ बे कम्पिटिशन जि कुप्सि जागासिनो बहुमोन रुटिनखौ नायदों आङो डेन्सनि रुटिन ए टु जेड मास्टार जोबगासिनो गाबोन नायफिनबानो जाबाय बे मोसानायखौ गावखौ गावखौ लेभेलनि थाखाय माने बे कम्पिटिसननि स्टेप्सफ्रा आखमा बहु जिसा बहु जिसे बहु साननाय आरो दा बुजिखाबाय दं आं जेब्ला थांगोन दङ जों थाङोबा बे नायखौ नायनोसै गुबुन सर गोजोननाय थाबाय दानिया जोङो रिंकु मेडामनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो हेलो मैम जियाथ' नांगौ गालाव खानाथ' फुराना समनि बिराद मोजां
बिदै होदों बेखौनो जुदि क्लिन आरो गाज्रि मोनब्ला स्ट्रं जाबुंदों बेखौनो गाज्रि बाहायनानै खालामनो नाजायो गोजोननाय थाबाय दानिया जों देंखो सारनिसिम थांगोन देंखो सारा मा बुङो Yes, sir. Yes, sir. Yes, sir. गोजोननाय थाबाय सारनिसिम दानिया जोङो भिउवार्सफोरा बिथांनो बेसेबां भट होदों जोङो टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ टिभि स्क्रिनाव दिन्थिनानै होनो थाखाय खावलायबाय गासै बिथाङा मोनदों 74टा भट जोबोद जोबोद साबायखर नोंथाङा दा माने सिन्था जानांगौनि खोथा गैया दिनै एसेबां मोजां जायाखैबाबो मोसानाया जाजासफोरा बुंखाबाय जेब्ला जेन नेक्स्टआव एसे बेनिख्रुइबो बांसिन प्रेक्टिस खालामो साबसिननिफ्राय हामसिन खालामो वाइल्ड कार्ड एन्ट्रियावथ' नोङो थाहैखागोन जेनेबा सानैनि गेजेराव बादायलायनाया सासेया थांगोन आरो सासेया थालांगोन बेबायदि नङा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव नोङो सिटखौ मोनखागोन बेनि थाखायनो दानिया नोंथांखौ गावनि मासियाव जिरायहोनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों बनिता बर'नि उनाव दं दा बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांनो भट होनो थाखाय नोंथांमोना जेन साखाफारा जानानै थायो बिथाङा दा हिन्दी मेथाइजों मोसानायखौ गावनि मोसानायखौ दिन्थिफैगोन बेनिखायनो बिजिता ब्रह्मखौ गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायबाय जौसाङाव जेन फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफैयो मा मेथाइजों मोसानो नागिरदों जोबोद मोजां मा एसे मोजां गाननानै फैदों ना मोसानाया माबायदि जायो जों नायगोन आरो भिउवार्सफोरा जेन साखाफारा जानानै थायो बिथाङा मोसानाय लोगो लोगो जेन भटखौ नोंथांमोना 1 लाइक 1 भट नोंथांमोना जेन भटफोरखौ होयो गोजोननाय थाबाय अल द बेस्ट 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. रघुवर तेरी राह निहार
बिजिता ब्रह्म जोबोद मोजां मोसादों जोबोद मोजां मोसानानै थांबाय बिथाङा ओरैबायदि मोजां माने बुंनो सोदोब गैया जाजेसफोरा मा बुङो जोङो मिथिनानै लानि जोङो गिबियावनो थांगोन रिंकु मेडामनिसिम रिंकु मेडामा बिजिता ब्रह्मनि मोसानायखौ माबायदि मोनदों जों मिथिनि कथक प्लस भारतनाट्यम औ भारतनाट्यमबो हाबबाय औ आरो साबसिन खालामनो हाबावगौमोन माने गानाथ' बिराद मोजांखा औ आरो स्टेपखौ आरो सोबावनो हागौमोन खारन बबेबा स्टेपआ रिपिट जाबाय थादों आं बारा गोलाव नङा बेखिनियावनो जेसेबां बेलेग बेलेग स्टेप थायो एसेबां साबसिन नेक्स्ट टाइम स्टेपखौ खननैनि बारा दा खालाम ओके गोदान गोदान स्टेप सोनो नाजा All the best. थेंक यू मैम गोजोननाय थाबाय मेडामनिसिम दानिया जों थांगोन देंखो सारनिसिम देंखो सारा मा बुङो नोंनि मोसानायखौ औ थैंक यू सर गोजोननाय थाबाय सारनिसिम दानिया जों थांगोन माइकेल सारनिसिम माइकेल सारा मा बुङो नोंनि मोसानायखौ हेलो सर थैंक यू सर गोजोननाय थाबाय सारनिसिम दाथ' नोंनि भटआ जाजेसनि आखायाव गैया आरो अडियन्सनि आखायावबो गैया जोंनो होगोन भिउवार्सफोरासो भट नङा होमबा जों दानिया टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ खावलायो जेन बिथांनि भटखौ जोंनो टिभि स्क्रिनाव दिन्थिनानै होयो 105 जोबोद मोजां भट मोनदों बिथाङा जोबोद मोजां कंग्रेचुलेशन्स दानिया नोंथांखौ नोंनि मासियाव जिरायनो खावलायबाय थैंक यू सो माच जोंहा हाबाफारिया फैयै फैयै फैनानै जोबनायनि लामायाव फैबाय दानिया जों दसे सम ब्रेक लागोन मानो होनोबा बिथांमोननि भटखौ मोसाखावरिफोरनि भटखौ सोर वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव सौहैगोन आरो सोर थालांनायाथ' गैखाया वाइल्ड कार्ड एन्ट्रियावथ' थाहैखागोनानो देरहानाय आरो जेननायाथ' थाखायो जों बेखौ मिथियो बेनिखायनो जों नि सेराव जोङो भटखौ फोस्रावनानै होगोन थैंक यू
ब्रेकनि उनाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायफिनबावबाय जोंहा दा रिजाल्टआ जोंनि आखायाव फैबाय जोंहा सानै बादायगिरिफोर दंमोन बिथांमोननि रिजाल्टआ जोंनि आखायाव फैबाय दानिया जोङो बे रिजाल्टखौनो फोस्रावनानै होनो थाखाय जौसाङाव लेंहरनो सानदों जोंनि थाखानाय बिजिरगिरिफोर गिबियावनो माइकेल सार आरो बेजों लोगोसेनो रिंकुमणि मेडाम आरो बेजों लोगोसेनो देंखो सारखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय हेलौ जोंहा भटनि रिजाल्टआ टिभि आरो जाजेसजों लोगोसे जोंहा बादायगिरिफोरखौबो खावलायबाय बिजिता टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ भटनि दिन्थिनो थाखाय खावलायबाय दा बेखायनो बिसोरनि